Hello friends, welcome to back my YouTube channel. दायो नोंथांमोना नायबाय थादों आंनि बे बिकि बड' ब्लगखौ आरो जाय बिथांमोना बे आंनि बिकि बड' ब्लगखौ मोजां मोनो नायो बिसोरो नोंथांमोना आंनि बे ब्लगखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामदो गासैबो। आरो लोगोफोर आंनि बे बिकि बड' ब्लगआ थाबैनो 1K जानायनि लामायाव फैगासिनो दङ आरो जाय बिथांमोना आंनि बे YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै थाबैनो साबस्क्राइब खालामगोन आरो शेयार खालामनो हागोन आरो कमेन्ट हरगोन होननानै आसा खालामनाय थाबाय नोंथांनिसिम। बिदिब्ला आं दिनैनि ब्लगखौ जागायनोसै। नायबाय थादो नोंथांमोना आं मा देखायनो सानदों। आं दायो धेकियाजुलि लाचित कमप्लेक्सआव दंफैयो आरो बे लाचित कमप्लेक्सआव मा होनो अरुण'दयनि खामानि मावनो फैदों आरो नायलांबाय थादों नोंस्रा। लाचित कमप्लेक्सआव अरुण'दयनि खामानि मावनो फैदों। रान्दिफोरनि 1000 फैसाबनो नायनो हागोन। लाचित कमप्लेक्स धेकियाजुलिनि बेयो गाहायनो आरोना गासैबो लाइनाव दंजोबो।